मालायनावबो जानो मोनला न'आवनो जानो फैनाय जोंहा दिनैहाय गैया चिकेन ड्राय फ्राय आंनि फेभरेट चिकेन ड्राय फ्राय ओमफ्राय दा एवगासिनो दाहाय लास्टावहाय पियासजों बानलुजों बेखौ होनोसै आरोना एसे गोथां गोथां एवनानै ओइ कर'ना मानो बिदि जाखो जेरावबो बेरायनोबो मोनला मानोबो मोनला न'आवनो सङै खावै जाबाय थानोसै आरो माथोबाव उफाय गैला नै बियो गोथां नै पियासजों बानलुजोंखौबो हानानै दोनखाबाय ओमफ्राय नैबेहाय एवगासिनो नै आरो नैबेहाय एवखांनानै दोननाय गोथाव नुखाबायना नै वाव दाउ बयलारखौहाय माने बिगुर खुबा जानो बायो आरोना ओमफ्राय बिगुरखौ सावनानैसो जानो मोजां मोनो आरोना मेजेम मेजेमबो ओंखारो नै जोंहा दा एवखांबायानो ओमफ्राय नैबे लास्ट आरोना एवखांबाय ओमफ्राय बेनिफ्राय बानलुखौ एसे एवखांबाय खालामनांगौनि उनावहाय लास्टाव सामब्राम पियासखौ हरनोसै आरोना दाना बानलुखौ एसे मा बांद्रायबो खामदों आरोना एसे आदा मोजाङै खालामनोसै आरो खालामनाय माने टेस्टि आरो बेनिखायनो दोननांगौ आरोना ओमफ्राय एसे खालामनानै दोननानै हरसिगोन आरोना नैबे दा पियास एवबाय थानायावनो ना संख्रि एसे सारनानै होनांगौ आरोना बांद्रायबो सारनाङा मिडियाम सारदो आरो दहाय माने दाउ बेदराव संख्रि होखानाय नालाय बांद्राय बाहाय बांद्राय गिनांगौ आरोना दा नै एसे एरनोसै जारेद जारेद जाबाय दाउ बेदरखौ होनोसै आरोना दाउ बेदरखौ हरबाय एरबाय मोनसैबो आरोना बेदरफोर मोजाङै माने मोननाय एवनानै लाखानाय नालाय ओमफ्राय दा मोनसै आरो जाथावथाव जाखाबायना जानोसो लुबैलांबायदां गावस्रा आंथ' जानो लुबैनो हाला नै माला खांनो सोंबायलांबाय आं खानसिगोनबो दसे थानानै लोगोफोर फाइनालि मोनबाय ओमफ्राय दा जादिनि माथो खालामनो लकडाउन उफाय गैया बायहेरायावबो थांनो मोना रेस्टुरेन्टआवबो थांनानै जाहैनो हाला दा बिनि थाखायनो न'आवनो एवनानै जाथ'दिनि दा उफाय गैया माथो बरिं मोनबाय थायो बेनिखायनो संनाय खावनायखौनो भिडिअ होबाय थाथ'दिनि दा जानायनानै टेस्ट खालामनानै नोंथांमोननो खिथादिनि आरोखि ना नायबाय थादो बिदिब्ला जानानै देखायनोसै आं नोंथांमोननो लाबोखाबाय नै रेडिनो ओरैबायदि टेस्टि जाखादों आरोना रेस्टुरेन्टनिफ्रायबो साबसिन टेस्टि जाबाय आरो बरिया साम'जों जानायनि अयभास गैया आंहा होबाय आखाइजोंनो गोथाव मोनो आं सारा जानोसै सादायाव जि गोथाव